हेलौ गाइस दायो आङो गाखोबोगासिनो दङ हाजोआव मा होनोमोनलाय हाजो नामा नाखाथि हाजोआव गाखोगासिनो दङ आङो दायो जोबोद मेंबाय आङो बिनि सायाव ओंखामबो जाबावाखैना जोबोद मेंबाय नै नायलांबाय थादो दायो गाखोलांगासिनो दङ गोजौनिफ्रायबो नुबावगोन सभी को छोड़कर वो देखो गेजेर नांफैबाय जोङो दायो नाखाथि हाजो गाखोगासिनो दङ फार्स्ट टाइम दिनैसो बे फार्स्ट पेन लास्ट आरोखि ना उनावबो फैबावदोंबो जानो हागौ खोथाया आरोखि ना माने दिनै आंनि थाखाय फार्स्ट टाइम आरोखि ना गाखोगासिनो दङ गेजेर ससे मोनबाय मेंबाय दोखो दोखोनो फार्स्ट टाइम दिनै दासो गेजेर ससे मोनदों दंबावो बेफोर गोजान ये देखो पंछी उड़ रहा ये पंख फैलाए